आं मैया गंसे दामजु बानायदों आरोखि। नाथाय बिनि केरेक्टारा गासिबो सेरजानि। दा बे औवा गिदिरजों बानायनाय। दा ओरैहाय गान्थि दङ, बेनिफ्राय हाखर खालामनानै गुदुं खालामनानै थुमदों आरो ओमफ्राय सापर्ट खालामनाय जादों। बेखौ दंफां बा औवाजों सापर्ट खालामनाय जायो खामार थुमनो। ओमफ्राय नैबेहायबो सौग्रा, आसिजों सौग्रा आरोखि फिंगारिं, बेखौ जायगाखौ बानायबाय। दा बेखौ दंफांजों बानायनाय जादों, औवानिबो बानायनो हायो। आरो ओरैहाय खालि बायरि हमनांगौनि थाखाय आरो नैबेखौ सापर्ट होनाय जादों। खारन बेखौ टुइनिं खालामबा दोंब्रै दुरुंखौ बोयोब्ला टुइनिंआव बे दबगोन नालाय, ओंखायनो बेखौ सापर्टआव दोनथ'नाय जाबाय आरोखि खाथिनो। ओमफ्राय गान्थि दङ, गान्थिनिफ्राय दंफां सापर्ट होनानै नैबे खोमाखौ फिटिं खालामनानै दुरुंखौहाय होनाय जादों खोमानो। दा बोरलाजों बेखौ जों होनांगौ आरो सेरजा बायदिनो माबा सालाय बा गान्दु थायो, बिदिनो गराय होबाय नांगौ जखानि। दा दामनायाव एक्सुवेलि मोजां सोलोंथाइ बायदि मोनदों। दा बेनि मुंखौ औवाजों बानायनाय लोगोसे जोंनि गेजेराव सोरबा सोरबि बेखौ एफा एनै ट्राइ खालामनानै बानायदों जानो हागौ, जे आबुं महर मोनाखै। दा बेखौ आं बानायनायाव आबुं महर जागोन ना जायाखै आं नुजोबनो हाया, खिन्थु जिबनाव फैबाय आरोखि। दा आं गोजोननाय मोन्दों आरो बेनि मुंखौ आङो गादां होननानै मुं दोननो नाजादों। ओंखायनो गादांखौनो दोनबाय मुंखौ। जोंनि हारिनि गेजेराव बे भाइराल जानानै बयजोंबो बाहायजानाय जायो, जाहाथे बे दामजुखौ गादां मुङैनो बाहाय गाबज्रि, बेखौ आं गुरै खावलायनाय जाबाय। दामनायनिसै माबायदि खोनायो।